खुलुमबाय गिबियावनो गासैखौबो बड'लेण्ड राजखान्थि निउज चेनेलाव गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोनाय जाबाय। लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै थुलुंगा होनो थाखायबो खावलायनाय थाबाय। दानिया फैदो आबुं रादाबाव। जास्टिस फर जुबिन गार्ग डिजिटेल सोमावसारनाया 4 मिलियनसिम सौहैबाय। रुंसारि जुबिन गार्गनि जोबथा रै रै बिनाले सावथुनखौ दिनै बेखेवबाय। आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव फुंनि 4:35 रिंगायाव गिबि दिन्थिफुंनाय जादों। बे सावथुनखौ मोन 20 हादोरफोराव दिन्थिफुंनाय जादों। आसामाव गासै मोन 600 सिनेमा हलाव आरो गुबुन रायजोफोरनि गासै 170 हलफोराव थामहिनबा सिनेमा हलाव बे रै रै बिनाले सावथुनखौ दिन्थिफुंनाय जादों। आरो बे नायथुनखौ आसामाव गासै मोन 10 श'निफ्राय मोन 8 श'सिम खालामनाय जादों। खायसे जिल्लाफोराव बे सावथुननि टिकेटआ 6 नबेम्बरसिम बुकिं जानानै दंखायो होननानै फोरमायदों। गोबाङानो टिकेटखौ मोननो हायाखै। मुंख'नो गोनांदि बे सावथुनाव गासै मोन 11 मेथाइ एबा देंखोफोर दङ आरो गासै 19 बोसोर जुबिन गार्गआ बे सावथुननि जारिमिनखौ गोरबोआव खांबोदोंमोन आरो बे सावथुना आसामिस सावथुननि थाखाय मोनसे गोदान आगान थामहिनबा गोदान जारिमिन। सिनेमा एडनि एन्टारटेनमेन्टनि जीएसटीखौ मिरु सोरखारासो खाङो आरो दान मोनसेनि उनावसो बे जीएसटीखौ रायजो सोरखारनो खावसे बाहागोखौ फिदिंना होफिनो। आसामनि रायजोफोरा लुबैनाय बायदि बे सावथुननि जीएसटीखौ रेहाय होनो हायाखै आसाम सोरखारा। जिहेतु बे गोहोमा मिरु सोरखारनि आखायावसो दङ। नाथाय मिरु सोरखारा हरफिननाय खावसे जीएसटीखौ कलागुरु फाउन्डेसननि मुङाव बाहायनाय जागोन होनना आसामनि गिबि मन्थ्रिया फोरमायथियो। मुंख'नो गोनांदि बे फाउन्डेसनखौ हार्टथ्रब जुबिन गार्गआनो गायसनदोंमोन। बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनांगौनि बिबाना सागानगिरिफोरनिसो, आंनि नङा। बिटिआर गोरोबथानि दफाखौ जाय बिटिआर गोरोबथा खालामदों बिथांमोनासो मावफुंगोन। आं बिटिसिनि गोरोबथासो मावगोन। बाथ्राखौ बुंथिदों बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारीआ। चीन हादोराव जानाय मिस फ्रेन्डशिप इन्टारनेशनेलआव बाहागो लाहैनाय दिप्ति बसुमतारीखौ गासै बर' रायजो राजाफोरानो भट होनो खावलायदों बिसिएए थामहिनबा बड' सिनेमा आर्टिस्ट एस'सिएशनआ। बर' बाजार लामा धोनस्री दैमानि दालांखौ बानायनो हाग्रामा महिलारी बिथाङा अन्थाइ खाम्फा गायसनबाय। मुंख'नो गोनांदि हाग्रामा महिलारीआ सोरखाराव फैनाय लोगो लोगो रायजोफोरनि गोबां जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय आवगायबोदों। बे हाबाफारिया बर' बाजारनिफ्राय बरझारसिम हान्थिग्रा रायजोफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नुनायपारा गामियाव उदालगुरि जिल्ला गायसनथाय सानजों लोगोसे लोब्बा लाखिनानै बिटिसिनि सिएम हाग्रामा महिलारी बिथाङा जेजेएमनि गेजेरजों लुफुंनाय दै जगायग्रा बेखेवदों। कलाइगावआव गासै 10,000 आइजोफोरा जयैनो जुबिन गार्गनि मायाबीनि मेथाइखौ रोजाबदों। जास्टिस सूर्यकान्तखौ 53थि चिफ जास्टिस हिसाबै थिसनथाइ होबाय। बिथाङा फैगौ इं 24 नबेम्बराव समायखिरा लागोन। बिथांनि सिगाङाव चिफ जास्टिस हिसाबै जास्टिस भुषण गभानीआ सुप्रिम कर्टनि चिफ जास्टिस हिसाबै खामानि मावदोंमोन। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय उरांनि बरझाराव थानाय वीरेन्द्र नगर आश्रमनि माइ फोथाराव 77थि गपाष्टमी फोरबोजों लोगोसे राज फोरबोखौ 7 साननि हाबाफारि लानानै जागायबाय। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।